एसे साननो गोनां जादों। इसायाथ' आंजों हाबा जानो माब्लाबाबो राजि नङामोन ना बियो बिनि सोलोसो नङाथ'। आंथ' फोथायनोबो एसे बोरैबा मोनबाय। लोगो लोगो बोरै बियो सानसे बिमाखौ नायनो थांनायावनो जेलनिफ्राय थोनहरखो। बिमा बिफाखौ गावनि गोसो थोनाय हौवाखौ देरहना लाबोग्रोनो थाखायसो बियो आंजों गोरोबथायाखैथ'। हरसेयावनो गोसो बेरखायनायनि खोथा। मा थिक फोथायनोबो हायाखै आं। हाबाब डक्टर राजा, आंखौलाय मानोथो एसेग्राब नायहाबखो नोंलाय? बेनोथ' जादों खोथाया। नायहाबनोबो गोनां जादों, सानहाबनोबो गोनां जादों आं। मा जाखो डक्टर राजा? मानो बेबायदि खोथा बुंखो नों दिनै? नों आंजों मोजां मोननायनि हाबा जानो नागिरनायनि फावथिना गेलेयाखैथ'। आयौ हाबाब, मा दिन सफैखो आंनि? मा दिन सफैखो? गावनि मोजां मोननायखौ बिदाय होनो ओंखारलायसेयावबो, गावजों हाबा जानो ओंखारलायसेयावबो दिनै बेफोरबायदि खोथा खोनाफिनबावोब्ला बबे गोसो गोरबो, बबे साननाय, बबे सिमांखौ लानानै थांना थानो गोसो जायो आं? डक्टर राजा, दिनैबो नों आंखौ फोथायाखैना? नों फोथायाब्ला आंलाय नोंजों मानो थाबावनो? गारिनिफ्रायनो खोरखिथिं बाज्रुमना थैनोसै आं। नङा नङा इसा, बिदि दाखालाम नोङो, बिदि दाखालाम। थैनोसै आं, थैनोसै आं। नों आंखौ दाबो फोथायाबा थैनोसै आं। इसा बिदि दाखालाम। फोथायो फोथायो। बिदि दाखालाम इसा, बिदि दाखालाम। फोथायमारोथ'। बिदि खालामा, बिदि खालामा। जिराय जिराय। बिदि दाखालाम। फोथायो फोथायो फोथायो। जाम्बा डक्टर। डक्टर बाबु, आंनि गोसोआ मानिथारासै। आं रनखौ दिनैनो बिदाय होनो लुबैथारबाय। थौदो बिनि खाथियाव गोख्रै लांदो। आं गासैखौबो स्र' खालामनानै नोंजों गाबोनफोरनो हाबा जाथारनोसै। जेसेबां गोबाव थागोन बिदिनो जों सानैनि गेजेराव बायदि बायदि खोथाफोरखौ लानानै दावराव दावसियासो बारा जाबाय थागोन। थौदो, गोख्रै थौदो, रोननि खाथियाव बिदाय होथारनोसै आं। जागोन, नों जि सानदों बेनो जागोन। नों दागाब सना, नों दागाब। हनै रोनखौ दोननाय जायगायावबो जों सफैखाबाय। दे ओंखारनोसै। सफैमारबायना? लाखिदो लाखिदो, गारिया लाखिदो। रोन। इसा, हनै जाम्बा लरग' आदुआ रोना उन्दुग्लांलाबायना दङ। जाम्बा लरग'आ ना उन्दुलाबायना दङ? डक्टर राजा, आंनि सना, आंनि जिउ। डक्टर राजा, आंखौ बेजों हारसिं दसे रायलायनो होदे। हारसिं रायलायनाया बोरैबा जागोन नामा इसा? आंबो थागोन लोगोआव। प्लिज डक्टर राजा, नोंहा दाबो आंनि सायाव गिनाय दङ नामा? गैया गैया गैया, जागोन दे, दसे रायलायनो हागोन। आरो बे पुलिसनि मोखांखौथ' आं नायनोनो गोसो गैला। बेखौबो बाहेरायाव थांनो हो। ओइ, आंनि हिन्जावा बे बुद्धाजों दसे रायलायनो। बाहेरायाव ओंखारना फै। जागोन बस। आयौ, आंनि रोनखौ बेबायदि जायगायाव लान्थिथि दोनदों। खम थाम्फै हरजोब्बाय बे। रोन, रोन, ओइ रोन, आंखौ नायलाय, आं इसा। रोन। इसा? इसा, एथ' गोबाव बबेयाव थाहैया नों? रोन, नों मा अबस्था जाखो? नोंनि गस्लाया बहा? इसा, आंखौ पुलिसा ओरैबायदि बुदों, ओरैबायदि बुदों। बुयै बुयै आंनि गस्लाखौबो खुना लांदों बिसोरो। आंखौ लान्थिथिसो दोनदों। हराव जोमनो थाखाय जि गांसेबो होआखै आंनो। बना उन्दुनो थाखाय जि गांसेबो होआखै। पाकायाव गुसु गुसु उन्दुनांदों।
जा थाम्फै अरदों। रोन आरो जेबो दा बुंसै, दुखु मोनबाय आं। आरो माथो नोंना खानाय दारि गासिबो लावगोमाजोबना थालायबाय। औ इसा, खानाय हानो मोना, दारि हनो मोना। माबायदि दोनदों आंखौ, खानाय दारि गासिबो लावजोब्बायदां ना। आयनाबोथ' नायनो मोनाखै। जियानो जाया रोन, नों दिनै न'आव सहैसिगोन। इसा, नों बेयाव माबायदि सफैखो आंजों? आरो आं बिसोरनि आखाइनिफ्राय माबायदि बारग'नो? र' नों सिरिल' था। हेलौ, मानो एथ' लेट फन थिखोनाया? औ इसा, आं एसे बेस्थ'आव दङमोन। बुं, मा खबर? आदै, आं रोननि खाथियाव सफैबाय। दा नोङो मैया मामा बाबाखौ जि जायगायाव नेफैदोंमोन बे जायगायावनो फै। आं रोनखौ नोंनिसिम लाना थांगासिनो। दानो ना दसेनि उनाव? दानो, जल्दि फै। रोन, नोंखौ आंनि आदैया लांनो फैगासिनो। नों आंनि आदैजों थां आरो आङो साननैसोनि उनावनो न'आव सहैगोन। नों जेबो सिन्था दाखालाम, नों आंनि उन उनल' फै। रोन, आंनि खोथा बायदि मानि। दे मेगननि मोदैखौ हुगारदोलाय, मेगननि मोदैखौ हुगारग्रो दे। दे बुंदोल' इसा। डक्टर आरो पुलिसा दरखंआवनो दङ जानांगौ। नों बिसोरनि सिगाङाव थैनोल' ओंखारफ्ला, मिथिबायना? नाथाय इसा। रोन, नाथाय साथायनि जेबो खोथा गैया। नों आंनि खोथाखौल' मानि, फै। रोन, नों आं बुंनाय बायदिल' मानि दे। रोन, बुजिनो नाजाया नों मानो? नोंहालाय ना साख्रि ना बाख्रि दङ, नोंहा जेबोआनो गैया। नों बायदि हौवाजों आं माबोरै हाबा जानो? आं मिथिया। नों नङाब्ला आं थैगोन। नों थैयो थाङो बे नोंनि खोथा। नाथाय दिनैनिफ्रायनो आंजों जेबो सोमोन्दो लाखिनो दानाजा। बेबायदिसो नोंनि अननाया? अब्ला आंखौ मानो मोजां मोनामोन? आंनिफ्राय मानो थाखा लाबोआमोन? आंजों मानो हाबा जानो ओंखारामोन नोङो? ओइ, मानो इसेबां दादागिरिलै? हो? आंनि हिन्जावखौ मा जबरदस्ति खालामगासिनो नोङो? हो? नांगौ नामा? नाङा सना, बे मूर्खजों मूर्ख जाफानो हाया। बियो आंखौ मोननो बाब्राबाबोलाय मा जानो? आंथ' नोंनिखासोना। खोनादों जाम्बादुआ? आंनि थाखाय हनै उन सिगां बडिगार्डआनो बडिगार्ड। नों बायदि साख्रि गैया बाख्रि गैया खानाय जायलाला मानसिजोंलाय आं बोरै हाबा जानो? थै, आं नोंखौ मुगैयो। नायबाय था इसा, नों जुदि आंजों हाबा जायाब्ला आं थैगोन। थैगोन दहायनिफ्रायनो थैगोन ना बुंगासिनो नोङो। थैग्रा मानसिया बेबायदि बुंबाय थाया, सिरि सिरि थैयो। मानोथो आंनि सिगाङाव गसंना दङ? थैहैथां। थैहै मानोसै आङो? आं थैयोब्ला गासैबो दाया नोंनि जागोन। थैहैमारसिगोन नामा बेलाय? इसा, थैहैमारबालाय मा जानांगौ? थैबाथ' दाया नोंनिसो जागोन ना बुंदों। थैनो नागिरनाय मानसिखौ माब्लाबाबो लाखिनो नाङा। थैनो हो। मानोथो सिन्था खालामदों नोंलाय? बे थैबा मोजांसो दा। नुवाखै नोङो आंखौ माबायदि मोननो हास्थायदों? बे जुदि थैयालासिनो थायोब्ला नों आंखौ मोननाय नङा। जेरैखि जायाब्लाबो बे आंखौ माबा मोनसे खालामनो हागौ। बे थैब्लासो आंनो जों खुसि खुसि हाबा जानो हागोनथ'। थेवबो इसा, सार, बियो जुदि बोरैबा थैमारोब्ला आंनि साख्रिया थांगोन। इसा, नों बेजों हाबा जानो नाङा। अब्लाबो बेखौ नों बासायनो नांथारगोन। इसा, थां, नों बेखौ बासायहै। नङाब्ला थैमारोब्ला नों जेलाव थांनांगोन आरो जों सानैनि हाबाया मा जानांगौ? केन्सेल जागोन। थां इसा, थां। र' होमबालाय खोनासं, नोंसोर सानैया आंनि उनाव दाफै। नोंसोर सानैया आंनि उनाव फैयोब्ला बियो बांसिन थैनो नागिरगोन। आं बेखौ गुरै रावजों बुरखायनानै आंनो जोंब्लद फैफिनगोन। नों बेयावनो थादे। जल्दि लेट जाबाय, खारलांदो। बोरैबा थैहैमारोब्ला। बहाथो? दाबो सफैयासै माथो? ना बोरैबा हमजाबाय बेसो? दाबो सफैयासै माथो? आदै! ए, सफैबाय इसा? आंलाय जि सिन्थासो जाबायमोन फैनो हादोंना हायाखै होननानै। आदै, रायलायबाय थानायनि सम गैया। गारिखौ गोख्रै फिदिंदो। जों गोबां प्लानिं खालामनासो बे जायगासिम सफैदों। आदै, जल्दि। दे फैदो गाखोफैदो। इसा। रोन, रायलायबाय थानायनि सम गैला। नों न'आवल' थांनानै थाहैग्रोदो। आं फैगासिनो गाबोन सबनैनो। रोन, सिन्था दाखालाम, आं थिगैनो दङ। आदै, नोंसोर थांबाय थादो। आं डक्टरनि खाथियाव थांनोसै। गोबाव जायोब्ला डक्टरा एसे सन्देह खालामगोन। रोन, I love you. थांदो।
फैदो गाखोफैदो। बस आंथ' जोबोद गिनायसो मोनबाय। थोद जाम्बा, पुलिस जालायना गियो नामा? माखौ गिनांगौ? जा मेंबाय आं। इसा, मा खबर? मा होननानै बुंबावनो आरो। डक्टर राजा, नों जेरै आंखौ फाग्ला बायदि मोजां मोनो, बेसेरा बेबो आंखौ मोजां मोनदोंमोन। नोंथ' आंनि थाखाय थैनोबो ओंखारबावाखै, नाथाय बेथ' आंनि थाखाय थैनो ओंखारबावदोंसोमोन। नाथाय बे मानसिया गियानि, बुजिनो गोरों, धैर्यबान मानसि। आं बेखौ गोबां बाथ्रा बुंनानै बुजायबाय। बे बुजिग्राखायनो आंनि मोजां बुंनायावनो बियो बुजिनानै बियो मानिबाय आरो बियो नोंजों हाबा जानो खुसि खुसि आंनो पारमिसन होबाय। गोबां दुखु जादोंमोन बियो, थेवबो बियो गावनि दुखुखौ सिखोमानानै आंनि सिगाङाव मिनिनानै बियो नोंनो आंखौ गथायनानै होबाय। इसा, बिनि थाखायलाय आंनि सिगाङाव मानो एसेबां दुखु जानो खिन्थिगासिनो नोङो? बहा आं दुखु जायाखैथ'। थै, आंखि बेनि थाखाय दुखु जागोन? थौदो, जोंहा थांनोसै। गासैबो भेजालानो जोब्बाय। दा नोंनि आरो आंनि हाबानि खोथाल' जोंहा साननो गोनां। थौदो, जोंहा थांनोसै।